Hello guys, nोंथांमोनखौ आं गासैखौबो बरायनानै थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं मोनाबिलिनिफ्राय स्टार्ट खालामसै आरो माने दायो मोना जाहांबाय नालाय ओंखाम ओंख्रि संनो टाइम जाबाय लोगोफोर। स' आं दिनै नोंथांमोननो एसे शेयार खालामलांसै आं मा ओंख्रि सङो नोंथांमोना नायनांबाय थाबानो जाबाय। जोंहा नै लोगोफोर दिनै दाउजों आलु संनो नागिरदों आरो आलुखौबो हाखांबाय आङो। ओमफ्राय नैबेवहाय पियास आरो मस्ला मस्लि गासैखौबो देना लाखाजोब्बाय। दायो संनोसै लोगोफोरनि सारायाबो दुंबाय आंना थावखौ होग्रोबाय आङो। थावखौ एसे दुंना होनानै पियासखौ होनोसैनो। पियासखौ एसे एवफ्रामना लानानै दायो बेदरखौ हरबाय नै आङो। बेदरखौ होनानै दसे एवनोसै ओमफ्राय हालदै संख्रि होनायखौ नोंथांमोननो देखायासै आङो। बेदर एवनायावनो गासैखौबो मस्ला मस्लिफोरखौबो होखाजोब्बायमोन। ओमफ्राय नै दा आङो आलुखौ होबाय। आलुखौ होनानै एसे रेड चिली पाउडार होना होबाय आरो ओमफ्राय दसे खोबहाबनोसै लोगोफोर। खोबहाबखांना दसे नायबाय आं, नायनानै दै होना होबाय। बे गोदौबाय थाथोंसै खोबना होनोसै आङो। ओमफ्राय नै फारसेथिं नाबो दङ, नाखौ एवनोसै एबार। नाखौबो ग्रेभिखौनो एवगोन आरो जोंहा बांसिन ग्रेभिसो जाखायो माने। ओमफ्राय नै थाव होबाय आङो। नाखौ फार्स्टआव एवफ्रामना लाग्रोनोसै लोगोफोर। नाखौ एवफ्रामजोबखांबाय नै दायो संनोसै आरो। नाया मोनबाय नै लोगोफोर। नोंथांमोन देखायजोबासै आङो, ससे ससेल' क्लिप लाबाय आरो। नै ओंख्रियाबो गोदौगासिनो लोगोफोर, मोनबायानो आरो बेखौबो खांनोसै आङो। जानो जाबायानो जोंहा। नै लोगोफोर ओंख्रिखौ खांबाय आङो। एबार जानोसै आरो नोंथांमोननो देखायनो र' जोंहा मा मा ओंख्रि। स' लोगोफोर रेडि जाबाय नै जानो थाखाय। ओंख्रिखौ देखायनि र'। नैबे जाहैबाय मैखुन भाजि, ओमफ्राय बेयो थास' बिथराइजों ना, ओमफ्राय ना एवनाय, ओमफ्राय आरो आलुजों दाउ। बेखिनियानो लोगोफोर दिनैनि ओंख्रिया। आं बे मोननै ओंख्रि संनायखौ दिन्थियासै आरो नोंथांमोननो। स' थेंक इउ स' माच गाइस फर वाचिं माय भिडिअ। थेंक इउ।